दा दंखायो खाथियाव। दिनै साननैनि हाबाफारि लानानै जे हाबाफारि, बे हाबाफारियाव जोंनि बे ओनसोलनि जोंनि बिमा बिफा, बिब' बिनानाव गासिबो दोलै नोगोरै जाहाथे खुनु दावराव दावसि जायाजासे जोङो सान्थिफुर्न भाबै जाहाथे बे उत्सबखौ फालिलांनो हायो, बेनि थाखायनो आङो रायजो राजाखौ आह्बान जानायो। जोङो दिनै बे लक्षि फुजाखौ फैयै फैयै फैनानै 11 बोसोर जाबाय। गिबियाव जोङो जेब्ला फुजा बानायजेनदोंमोन, जोंहा एसे गोब्राब जादोंमोन, रां रुफानि एसे आंखाल जादोंमोन। दा ओनसोलनि मानसिफ्रानो बयबो लैहोर लैहोर फैनानै जे बिमा लोक्षिनि नामै सहजुगिता खालामनायखौ जोङो नुनो मोनो आरो बे सहजुगिता खालामनाया भबिसतआव थांनानै थाबाय थाथों होननानै आङो अबंलावरिनाव आर'ज गाबो। बे फुजाखौ मानि थाखाय होनाय जायो, सारा फोरमायना होनो हागोन नामा? बे फुजाखौथ' जोङो ओरैनो जोंनि सांसारिक भाबै जोङो बिमा लोक्षिखौ जोङो जेरै माने जोङो आबाद मावनायनि सायावहाय धोन दौलतनि सायाव बिमा लोक्षिखौनो जोङो गिबियाव लाखिनाय जायो। बेनिखायनो बिमा लोक्षिनि नामै जोङो फुजाखौ होनाय जायो। आं बेखौनो बुंनो सानदों, दिनैहाय जोङो बिमा लोखिखौसो जोङो दिनैहाय बे मन्दिराव सोनानै जोङो गाजा गोमजा बरायनानै जोङो बे बिमा लोखिनि मुङैजे जोङो माने खेनसेबाबो जोङो बिमानि मुङै जोङो आर'ज गाबनो हादों। बिनि थाखाय आङो खोब धन्यबाद होयो आरो रायजो राजाया जथेस्थ' मदद होदों, माने ग्रिद ग्रिद फैनानै बेखिनि आरोखि। निफ्राय जों आराम्भ खालामदों, माने खस्थ'नि गेजेरजों दा दिनैसिम थाङै थाङै थांनानै दिनैहाय 2024सिम जोंनि नुनो मोननायाव 11 बोसोराव आगान सुरबाय। दा बेखिनि आरोखि। आरो जोंहा खस्थ'मोन, जोङो रायजो राजानि अनसुंथाइ मोननानै जोङो बे मन्दिरखौ जोङो मोजाङै मोजां जोङो माने दिखांनो हादों। आरो बे रोखोमनि जोंनाव जेंना जेंसि जायाखै, खारन जोंनाव बेवहाय गामि दरथामनि मानसि माबा दङ, रायजो दङ। बे गामि दरथामनि रायजोआनो जोंखौ बे मन्दिरनि थाखाय माने खौसेयै मदद होदों। बे मदद होनायनि थाखाय जोङो जेबो बेवहाय जेंना जेंसि जायाखै रां रुफानि। जोङो खस्थ'नि गेजेरजोंबाबो जोङो बे मन्दिर बा बे लोखि बिमाखौ जोङो मोजाङै मोजां माने जाफुंसार बा फुजा होनो हादों। आरो सरखारनिफ्रायथ' जोङो जेबो अनसुंथाइ जेबो मोनाखै। माने जों बेखौनो लुबैदों, माने बिटिआर सरकारा जुदि जोंनो जुदि माने अनसुंथाइ खेनसेबाबो हरो, बेनि थाखाय आङो बिटिसि बा बिटिआर सरखारनि प्रमद बर' सारनि सायाव आङो आर'ज गाबो, जाहाथे जोंनि नैबे बिमा लोखिनि मन्दिरखौ जाहाथे मोजां मोजां खुंफुंलांनो हाथों। बेखिनिखौ आङो आसा खालामदों आरो।